लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव दिनैनिफ्राय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलाव आंनि जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गासिबो भिडिअखौ नुगोन आसा खालामो नोंथांमोना नायगोन दुमफाव इउट्युब गोदान खुलिलायबाय नायगोनलै आं दुमफावनि चेनेलखौ जानाय लोंनाय खिनाय हासुनाय गोबानाय गासिबो नायगोन आं आउट ओइ थग्राम आउट अमा राजा मा एसे मेगन गोसाब्रा जायखिजाया लोगो नोंथांमोन दुमफावनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनानै घन्टाफोरखौ थं थं बुनानै हो दे चेनेलनि मुङानो जाहैबाय लाब्रा ब्लग्स दे अन्नानै भिडिअनि लिंकखौ गाहायाव चेक खालाम आरो कमेन्टआवबो पिन खालामनानै होगोन भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन दे लोगोफोर नायनो बाबाबो बायाबाबो लाब्राखौ अनसायनाय बायदि अनसायदो दे दुमफाव लोदो बुसावखौबो हेलौ लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ स' लोगोफोर नोंथांमोना आंखौ नायनो दुमफावखौ नायनो होननानै बुंबाय थायोमोन नालाय एबार दुमफावखौ नुबाय थासिगोन अन्नानै दुमफावनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दे चेनेलनि मुङानो जाहैबाय लाब्रा ब्लग्स भिडिअआ मोजां जायाबो जानो हागौ मानोना फार्स्ट ब्लग नालाय नांथा नुंथा जानोबो हागौ आरो रायलायनायफोरा दे लोगोफोर अन्नानै भिडिअखौ नायदो भिडिअनि लिंकखौ गाहायाव होगोन गाहायनि डिसक्रिप्शनाव आरो कमेन्टआवबो पिन खालामनानै होगोन नायबानो जाबाय दे लोगोफोर बाय बाय टाटा आंनि ब्लगाव लोगो मोनगोन थाबैनो